माबाखौ मानो बयबो हारसानि फिसा मोजां नङा गोसोम बुन्दा होननानै बुङो इमान किउट सोरनावबा दंना बिदि फिसाला इमान किउट आंनावल'सो दङ खोमा नाबा मानसिफोरा मोजां नङा नाबा नोंखौ इदि होनग्राफोरा ना सोना मानसिफोरा नोंखौ इदि होनग्राफोरा इसोर खारबाय दा सानैजों बिजिदायाबो खारासै नै ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनि दे मैयानि आं कमेन्ट्स फरायदोंमोन जे साम' ओंख्रि संनाय जायनि कमेन्ट्सखौ आं फरायदोंमोन हा आंथ' बे आगैमोनखौ गाज्रि मोनाखैना जेनेबा बिसोरो आंनो जि कमेन्ट्स हरदों आंथ' जेबो मोनाखैना ओमफ्राय आङो ना बिसोरखौ गाज्रियै रायनानै बुंदों गाज्रि मोननानै बुंदों ना रागा जोंनानै बिसोरखौ बुंदों जाखो जेनेबा आंथ' बिसोरखौ रागाबो जोङाखै रायनानैबो कमेन्ट्स माने जास्ट आं फाननि थाखायल' कमेन्ट्सखौ फरायजोबदों खारन आं कमेन्ट्सखौ फरायखायो बयनिखौबो फरायखायो ओमफ्राय उनाव रिएक्ट हरखायो कमेन्ट्स हरखायो ओमफ्राय उनाव लाभ रिएक्ट हरखायो आङो बयनोबो ओंखायनोथ' आङो कमेन्ट्स फरायनायबो जायाखै ओमफ्राय रिएक्टबो हरनाय जायाखै नालाय कमेन्ट्सखौ आङो फरायदों जास्ट फाननि थाखाय ओमफ्राय सानैसो माने गासिबो नङा जायनि आं कमेन्ट्स फरायदों बिसोरबो आंनो कमेन्ट्स हरबावाखै जाय ओरैनो सानैसोल' आरो बिसोरो जि गाज्रिहाय बुंबाय होमबा आंथ' बिसोरखौ रागा जोंनानै कमेन्ट्स फरायाखैना आं बिसोरखौ रागा जोंनानै रायदों बिदि मानो कमेन्ट्स हरदों होननानै आरे बिसोरो मालाय गावबा गावनि पइन्ट अफ भिउस हरदों जे बिदिसो संनांगौ बिदि होननानै ओमफ्राय अके दे जेबो नङा बिदिसो संनांगौ बिदिबो सङो बिदि आंबो जेरै सङो बिदि सङो ओमफ्राय नोंसोर सानैसो मानसियालाय मा ओमफ्राय उनाव बिदि बुंहरनो जेनेबा आं बिसोरखौ गाज्रि मोनाखैना आगैमोनखौ बिसोर आंनो कमेन्ट्स हरदों दे जेबो नङा माथो जानोखाय सोर कमेन्ट्स हरनायखौथ' आंबो रागा जोङाखै आंथ' बुङाखै जे बिसोर आंनो बिदि गाज्रिहाय कमेन्ट्स हरदों बिदि होननानै आयौ जि मानसिफोरा सानैसो मानसिफोरा बुजिया दे हरदों थिग दं आं कमेन्ट्सखौ फरायबाय आं गाज्रिहायबो बुङाखैना बिसोरखौ फरायदोंल'सो आङो जास्ट फाननि थाखाय आङो माने फानि मोनदों आङो फान जागोन बिदि होननानैसो फरायदों आंथ' रायाखैबो बिसोरखौ आरो आं गाज्रिबो मोनाखै हरदों सिगांनो दं माथो जाखो गावबा गाव पइन्ट अफ भिउखौ लिरनानै हरदों मालाय बिसोरबो ओमफ्राय बिदि होननांगौ आरो सानैसो मानसिया गासिबो नङा जाय आङो कमेन्ट्सखौ फरायदों जायनि कमेन्ट्सखौ फरायदों बिसोरबो नंबावा एसे अयनायखा आइथिलै बुजानांसो नामा दा बेखिनिखौ बोरैबा मोनदों आङो मानो बिदि बुंहरो मानसिफोरा सोरबा माने मा जागोन बुंथ'ला दे आङो जेबो सोरबा गाज्रिहाय बुंनाय माबाहाय बुंनाय आं रावखौबो जेबो मोनबावासो जेबो बुंबावासो आङो जास्ट आङो बेथुनि खोथाखौ एसे सोरबा सासे मानसिया बुंदोंमोन बेखौल'सो एसे गाज्रिहाय बुंदों बाखिथ' आं बिसोरखौ बुङाखै आंनि साम' ओंख्रि संनायखौ जायाखै थिग दं मालाय बिसोरबो दस्रा रोखोमै सङो आंबो दस्रा रोखोमै सङो आंनिया जायाखैबो जानो हानाय आं गाज्रि मोननानैथ' बिसोरखौ कमेन्ट्सखौ फरायाखैना आं बुंखादोंआनो जे बहुत गोबाव जाखाबाय आं कमेन्ट्स फरायाखै ओंखायनोथ' फरायजोबनो नागिरदों आङो बिदि होननानै आं रागा जोंदों बिसोर आंनि संनायखौ जायाखै बिदि होननानै बिदिथ' होनाखैना आङो मानो बिदि बुङो मानसिफोरा खायसे मानसिफोरा बिदि होननो हामा आंसो मिथिगौ आं माबायदि सोलियो नोंसोरथ' फैनानै नुफैयाखै नङाना आं माबायदि सोलियो माबायदि थायो माबायदि खस्थ' खालामो थ' बिदि नङा सब टाइमावनो बिदि नङा सब टाइमावनो मालाबोखो बेसेरि होखारथार नै मेथाइ थफ्लाया जाखालांसै मर्निं अल अफ इउ बेरे फुजानि लिपस्टिक फुननानै होलायबाय ब्लक लानो गाइखेर सेरनो दङ अमा आदार होनो दङ अखा ख्रेब ख्रेबाव माबायदि होगोन एसे लेथ्रा बारियाव साननानै मुगासे स्राय उन्दुलायबाय आङो साहा फुदुङाखै नानि ओमफ्राय माबा फुङावनो लिपस्टिक फुनदोंसारनानै आङो हराव रिल्स बानायदोंमोन ओमफ्राय रिल्स बानायबाबो आपल'डखौनो होआ सेभबो माबायदि नुयो बेखौल' नायो ओमफ्राय मोजां नुवा नालाय खालामबायो रिं लाइटबो गैया स्टेन्डबो गैया अर्डार होदो र' आङो माला सफैयो ओमफ्राय रिं लाइटखौ गितानजलिखौ लाबोनो होदो दुर्गा फुजायाव थिगसे बानायगोन दे लोगोफोर ओमफ्राय आं गोदान पेज खुलिनो नायदो फल' खालामबानो जाबाय दे मालायफोरखौ जेरैबायदि फल' खालामो आंखौ बिदि फल' खालामबानो जाबाय ना एसेबो बुजिया नोंसोरो गसंनाखौ आयाव थांदो माने बोथोरा मा जानानै दं मिथिगोना दा एकदमबारे गुदुं पक'रिजों गाइखेरनि गथा साहा जि मैयानि दिनाव आङो जि लोंनो लुबैदोंमोन बिदि ओमफ्राय उनावहाय मा जानो पक'रिजों साहा गथा लोंनो नागिरनाया मा जाखो सिनियानो गैया साहा लोंनो ओमफ्राय उनावहाय पक'रि बानायनोबो बेसन आरो जेबो बुस्थुआनो गैया माने साननानैल' थानांगौ गोनां जाबाय
दे बिदिब्ला मोखां सुग्रोनोसै हाथायथ' फुखाया आब' सनाया माराम जाजोब्बाय दुगैबासो फैयो आङो स्र'नो दा हुवा ओरैनो आसुगुरा भाइरेल जायाखै हुवा really मोखां सुग्रोनोसै ओमफ्राय उनावहाय साहा रानिया फुदुंना होबा लोंनोसै बेनि उनाव अमा आदार होनोसै हांसोनो आदार होनोसै जि गाव जानोसै गाइखेर सेरनोसै आं बेफोरखौ देखायबाय थाला बांद्राय जागोन ओमफ्राय उनावहाय देलायनानै 10थासोआव आङो थांनोसै बागानपारा ओइ नै हासो जायो नोङो इमान बुरजा मेथाइ बियो लांफानो बायो आङो मा बिगोन मोनसेल' बिगोन बुस्थुखौनो ए नों मोजांथारखौ लाखिनो हाया मानोथो मुलुनो हरनो नागिरदों इखौ मोजांथारबा होमबा नोङो इखौ बाबु लेथ्रा फाग्लाखौनो नोङो मुलुनो हरनो नागिरबाय नोङो एसेबो अना मुलुखौ अना नोङो मुलुखौ मानो अना आगैयाथ' नोंखौ अनो थिगसे मा सुनलि मानसि जाबाय आङो ना दुगैखो ना मोखां सुखो ओमफ्राय थांनो ओंखारबायसो दा गुन्दै लायनो माने दानो लायामोन आं बेलासे लायनोसैमोन आरोना ओमफ्राय दा मा जाखो बेवहाय फैनो नागिरबाय जोंना ओंखायनोथ' जेबो गैया मा होनो जानाय थावबो गैबावासो लांफागोन ओमफ्राय थांनोसै दा गुन्दैबो गैखाया होमबाबो लायथ'लामोन आरो आङो बेलासे थांनोसै बिदि सानबायमोन अखाबो हाबाय थादोंना जे बानानै दसे उन्दुबायसो आङो रानिनि साहा संख्रि गोबाबखौ लोंनानै संख्रि गोबाब जादों एसे आं संख्रि गोबाब मोनदे बेटारि रिक्सा लिंहरबाय लानानै फैनोसै माबाखौबो ओमफ्राय बिटुआ थांनो लिंबाय थादों दानो बेसेबा खरस खालामना फैगोन आं बिराद गियैखौ लांनो दाना ओंखायनोथ' लाङाबो सानदों दुखु जादों ओमफ्राय लाङा होननायनि बिटुआ ओमफ्राय दानो आङो इखौ बांद्राय लाबाथाय भिडिअआव कमेन्ट्सखौनो अफ खालामनानै होगोन मानो बिदि खालामोबा सोरबा मिथियोबा आंनो खोथा हरलाय मानो बिदि सोरबा मानो कमेन्ट्स अफ खालामना होयो ओमफ्राय मालायनिखौ खालामो सोरबाथ' बहुत माबायोना बिदिनो होयोना दा थांग्रोनोसै ओमफ्राय थांनानै मा लाबोनाय जायो नायग्रोनोसै थांग्रोनोसै मना गांसे लाबाय बाजार खालामग्रोनोसै फ्रि मानो मोनहैग्रोबाय नायलाय नै ब्रा थांफानो ओंखारबाय थांसै फैबाय जोङो सानैजों बिटुजों आंजों ओमफ्राय जोंना खोबथेजोबलायनायसो माया मोजां जादों मिथिगोन ना बेटारि गारि बहुत जाबाय जों गामियाव फन हरबानो सफैयो नङाबाथ' सिगां जि गोबाव नेखानांगौमोन आयौ मालाबाथ' थांनोनो मोनामोन रस्टक ओरैबायदि कन्डिसन जानानै होयोमोन नेबाय था 1 घन्टा गाहाम नेबाय था जि खस्थ' जायोमोन ओमफ्राय दाना खैखान जाखोलै जों गामियाव 6 खान जाबाय जों गामियाव टेनसन गैला दानिया नेनो गोनां जाला आरो फन हरबानो मोनफैखायो दाना मासे मोनखो मासे मोननो दासो माथो खारदो गारियानो मेथाइ जानो हागोन र' इहाय दा मोनफैबाय बागानपारायाव ओमफ्राय मा मोनसे घटना जाबाय मिथिगोन ना लामायावनो मनाबो थाबोबाय आंनि पार्साबो थाबाय फैसा गैयामोन बारु दा गुन्दै लाग्रोनोसै डाइरेक्ट हाथायाव थांखानोसै बेदर एसे बायनोसै बेवहाय फैगोन नालाय आलु बायनोसै आलु गैया जानाय थाव पियास होमबानो जाबाय बागानपाराया बाजाराव दैबाना नों मानो फैखानाय देयाबा अखा दा नोङो सिजासिगोन ना साथाबो गैया न'आव दोनदो आङो दा बाजार खालामग्रोनोसै दे ओंखार बाजार मोनफैबाय ओंखारद' दे माबा ओंखारद' बाजारा जोंना नै दुन्दिया लाबाय केजि पियासा सेरसे लानोसै आया बिखा जायो जोंहा
गुलुनि मेथाइ जानाय स्टाइलखौ नाय हाबा थांनिया बेहाय जाखांबाय दा गुन्दै लांनो फैदो बेटारि गारिया फैथ'वाखै सासे मानसि लायनो थांबावदो नालाय बस्थासे हा गैया होमबालाय माथो मिथिया नायनो थांबाय स्टकआवहाय लायनो थांदों दासो दंबा मोनलांगोन नङाबा बेलेग दखाननिफ्राय नायनानै लांसै दानो बेलेग दखानाव थांनोसै दा जोङो लायनो ओमफ्राय नायलायो मालाथो फैलायबाय जोङो गुन्दैखौ नायनो र' इनो ना रोजा गैया माबा रोजा सिराया बेसे इयो दे इमान बोलो नांगौ apa जाबाय सिखांसैहाय मनाखौ मोनफिनबाय दहाय आङो ओइ माबाखौ गामिनि सासे गुलुनि लोगोनि बिमाखौ खोन्थाहरदोंमोन ना स्कुलाव लोगो मोननानै आंनि मना गोलैबोदो लामायाव नायलां होननानै मोनबोदो दा सफैबाय संनोसै खावनोसै ओइ नैहाय दं ओइ नै मेंबाय ओंखामबो बिराद उखैबाय इसोरबो उखैजोब्बायनो फुंनिफ्रायनो मोनजायाखै दिनै थाव गैयिनि सङाखै ओइबो आलासियाबो सफैगासिनो सापागुरि दहायनो सफैबायमोन दाथ' माबासो मोनफैबाय खोमा दा ओंखाम संग्रोना लानोसै आङो लोगो मोनलायसिगोन दा बिलाहिजों संबाय आङो दाउखौ बिलाहि दरसे होबाय बिलाहि जायि मानसिबो दङ जोंहा दै होनानै होनोसै गम मोनि बायदि दरसे होनानै होदों बिलाहि नायदो सिखारबाय बेटुआ दहायनिफ्राय भिडिअ लायासै ओंखाम सोंखाम जाखांनानै उन्दुनासो जाबाय आङो आलासियाबो मोनफैया बेसेबा नेनो बानानै उन्दुनासो जाबाय दासो सफैबाय खोमा स्कुटि गाबनाय खोनादों लाइन थांनो ओंखारनायसो आलासि ग्रोब मोनफैनायसो जाबाय जोङो फिल्डआव थांनो ओंखारबाय दसे दासो खातिरदारिया बहायनानै दोनखादों नामा मालाय नुवाखै बेसे हमनो मालाय लखबलायना दोनखादों देनजारलै बिसोरो थांसै जोंहा थाथ' नोंसा लोंथ'बाय थाथ' फिल्डआव थांसै जोंहा खारलाबायनोसै दुर्गा फुजायाव मोदोमफोरा एसे हामलाबायो खोमा बुगाव गाव जाफिनलायबाय थांसै मोनसे बुस्थु देखायनो दे दहाय ओरैबायदि आनलाकि आङो कम्बल सुनो होननानै दै माबाबाय इहाय दै फैयो फुङाव ओमफ्राय उनाव सुबाय सोमनाय लोगो लोगोनो दैया बन्द दोनबाय आं बिदिनो गाबोन सुगोन होननानै नै दा जोंनि लामाया जि हारा हुथाव जासिनबाय आयु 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 थांग्रोनोसै फिल्डआव भिडिअ लाबाय थानो बासै आं लामा दानो बुंला दे साख्रिखौ लाथारनांगोन ओमफ्राय फार्स्ट सेलारिखौ आंनो दाहार दे दाहार सुदाव थाइथाम करि होगोन आङो थाइथाम सुदाव खै हाजार मोनगोन नोंसोरो हाखाया नोङो नेक्स्ट जन्म ट्राइ खालाम नोङो फैसा लस फर्म फिलआप खालामबाय थानांला नोङो आङो बिराद खस्थ' मोनबाय ओमफ्राय उनाव नायदो बुरजा जाराखो आइफनसो थानांगौमोन आइफन गैया जोंफोरा गथ'फोरा गेलेगासिनो खारनानै थांसै नामा नोंसोरना एग्जाम जोब्बा गाबोनो भुटान रायजोनि भुटान इयो थांनोबा जोंनिथिंजाय बिराद खाथि जायो थाबायनानै मोनै सिद्दा जाय खाथिनियानो इदि मेंलायो आरो मेंनाङा इदि आंगा आयौ लाबोनाय मामोनलाय कालागनखौ मा होनो बिदुंलाय कालादन लोंनोसै ओमफ्राय ओंखाम संनोसै जानोसै बेवहाय लाबोनाय कालादन ओमफ्राय दा बारा लाबाय थाला भिडिअफोरखौ नायनो बायो बांद्रायबाथाय दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासो मिथियालासि मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था ओमफ्राय आब' सनाखौबो अनबाय थाबानो जाबाय दे दोनथ'नोसै बाय बाय